खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। दाउ बेदर जानोसैलाय जोंहा नै काजलगाव बाजार। बयलारा आखाइ खबलायनाव ओंखाम गोरलैयाव जानोसैथ' इखौ जायालै जाया मोदोमखौनो थिखोनो हाला नै दाउ बयलारखौ ओंखाम गोरलैयाव फुथारनो नागिरदोंमोन जोंहा हासबेन्डआ फुथार होगोन आङाथाय नायनि र'। न'नि दाउफोरखौ फुथारनो जा अनखायो बियो। न'आव थाबाबो बायनानैसो जागोन आरो थेवब्लाबो न'निखौ जाया। नै बे आथिंखौ मोनसे मोनजाबा मोनसेनो बान्दार सोरबाखि दाउना बान्दार थायो थथलासो दा बिलाय न'नि दाउ लकेल बेयो मोनजादावनायखाय फैबावलायदों नुवाखै मोननांबावगोन सानाखै बे फैनो बे बुरजा ओंखारबाय एरखांजालायबाबो गियादे मा दाउ बिसोरो आङो सामब्राम गुफुर आरि सायना दोनखाबाय एवनांसिगौ नायलाय एसेबो गिया एरखांजाबाबो नोंबो बिख्लोखौ जा जानांगौ बेखौ नोंसो जानांगौ नारजि बायदिसो दा आं जाया आं बिखाखौसो जायो गोदा नांलायाहाय बिखाखौ सुखांबाय नै सुनानै दोनफैबाय दा संनोसै सारायाबो दुंबायानो नै आङो दा थावखौ होनोसै आरो सामब्राम गोजा आरो बानलु हानायखौबो होबाय। नायलांबाय थादोल' नोंथांमोना आङो माबायदि संगोन दाउ बेदरखौहाय। संख्रि होनोसै संख्रि हालदै मस्ला मस्लि गासिबो एवनायावनो होखानानै लाखाजोबनोसै आरो दै होबाय नै दैखौथ' दाउ बेदराव एसे बुरजा होनांगौ ना नङाबा गोरा गोरा मोनजायो ओंखायनो एसे बुरजा होबाय आरो आङो
नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बांद्राय गोरानथार बानाया आरो भाजा बानाया ओरैनो एसे जेम जेम दोनगोन। आङो सामब्राम गुफुर एसे थाबावनायखौ होबावबाय आरो गोदौनायावनो। दालि ओंख्रि, फान्थाव बाथोन आरो दुन्दिया बाथोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामना होबानो जाबाय। मोनबाय नै आंना ओंख्रिया। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।